बुंबाय रायजो बड'लेण्ड खौरां नायगिरि गासैबो रायजो राजाफोरखौ गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। नोंगौ नैबे समाव आं दं बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय थांगाबारि ओनसोलनि सिखादोल गामियाव। नोंगौ सिखादोल गामियावबो सुदेम देरार रैदुब आश्रमाव दिनै श्री श्री बिमा दुर्गाखौ सानबानि मेहेर गोनाङै फालिनायखौ जों गाजा गोमजायै नुबाय थानाय जादों। आरो माखासे ओनसोलनि गामि ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै माखासे फुजा होनो फैनायफोरखौबो जों नुनो मोनबाय थानाय जादों। दिनै नैबे केमेरा पार्सनखौ जों दिन्थिना होनो थाखाय खावलायदों आरो नैबे समाव बिथांमोना माखासे बर' हारिनि हारिमु गाननाय जोमनायजों श्री श्री बिमा दुर्गा फुजाखौ दिनै खुंफुंनायखौ जों नुनो मोननाय जादों। आरो माखासे बर' हारिनि मोनसे आर'ज हान्जाफोरजों कीर्तन हान्जाफोरखौ कीर्तन खननाय हाबाफारिफोरखौबो जों नुनो मोननाय जादों। बे समाव नैबे खुंफुं आफाद एबा मन्दिरसालिनिनो बिगोमानिफ्राय जों माखासे मानि बाथ्राखौ मिथिना लानो नाजागोन। नंगौ नैबे समाव आं बे मन्दिरनिनो बिगोमा गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोना दिनै सानबानि मेहेर गोनां हाबाफारिजों दिनै श्री श्री बिमा दुर्गाखौ खुंफुंदों। बे समाव नोंथाङा रायजो राजानिसिम मा मेसेज होनो सानो? दा जों गिबियावनो रैदुब बाथौ आश्रमनि जानानै जोंनि गासै बर' समाजनो जोंनि अननाय सिबिनाय जों गिबियावनो श्री श्री बिमा दुर्गा देवीनि फुजा फोरबो फालिथायनि गेजेरजों जों बयनोबो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा जों बेखौनो बुंगोन जोङो अनसला सि बोराइ बाथौखौ सिबिनायजों लोगोसे जोङो अयनायन बिदिनो सिबिबाय थाबोदों। जेरै लक्षी बा सरस्वती बा गणेश बा बिदिनो जोङो श्री श्री बिमा दुर्गा देवीखौबो जों बिदिनो सिबिदों। श्री श्री बिमा दुर्गा देवीखौ सिबिनायाव जों माबाफोर दिन्थिनांगौ ओरै होननानै साननानै जोङो सिबिनाय जादों। मानो होनबा श्री श्री बिमा दुर्गा देवीखौ सिबियोब्ला सिजौ फांसेसो गायनांगौ बे बाथ्राखौ जोङो मोनथिनानै गुबुन फुजा मन्दपफोराव माने होथेनानै दोननायलाय जोङो मुखुलि भाबै दिन्थिनानै सिबिनाय जादों। ओंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ सिजौखौ मानो गायो बेखौ बिजिरलायनो जों निस्सय जोंनि बाथौ आश्रमनिफ्राय जों आर'ज गाबो। नैबे समाव बाथौ दुर्गा बिमाखौ सिबिनायजों लोगोसे नैबे सिजौखौ मानि थाखाय गायनाय जादों? बेयाव जानो हागौ बेयाव माबाफोर ओंथि दं। ओंथि गैयाब्ला निस्सय गाया। बेखौ जोङो दा बुंनांगौ होननानै जों सानाखै। जों समखौ लानानै बेफोरखौ जोङो बुजिलायगोन बा बुंलायलायगोन। दा जोङो सिबिनानै दिन्थिगासिनो दं। जोंना दिनै 20 बोसोर जासिगोन। आरो आङो दा जोबथियाव बेखौनो बुंनो सानदों। दा जों सासे दौरि फुजारि हिसाबै ब्राह्मण हिसाबै जोंनि बे बर' हारिनि मुङै जे बै GI-टेग जे जौ गोरान जौ गिसि GI-टेगआव जे लाबोबाय बेखौ जों एसे उसुबिदा मोननायखौ बुंदों आरो। मानो होनबा जौ गोरान बा गिसिखौ जोंनि हारियाल'सो लोङा नालाय गुबुन हारि माहारियाबो लोङो नालाय बेखायनो जोंनि हारिनि गेजेराव GI-टेगखौ जौ गोरान जौ गिसिखौ GI-टेगआव सोना लाबोनायखौ जों एसे गोरोन्थिखौ नुदों होननानै जों दौरिफ्रा मानोना नोंथांमोना नैबे समाव 70 बोसोराव नैबे माखासे सम सिगाङाव जों नोंथांमोनखौ खुंबोबाय थानाय नुनो मोनदों आरो रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनदोंमोन। नाथाय बे बेलायाव नोंथांमोना माबायदि अनसायनाय मोनदों एबार बोसोरनि? जों अनसायनायखौ जोङो गोबां रायजो राजानिफ्रायनो नुबोबाय दं आरो जों गोबां सापर्ट मोनबोबाय दं। नाथाय जोङो समनि आंखालाव आरो जोङो जायगाया एसे फिसा जानायलाय बायदिसिना हाखौ जोङो खोनो हायिलाय ओंखायनो जोङो बिदिनो नर्मेलैनो जोङो सिबिनानै दिन्थिगासिनो दं। जों समखौ लानानै बिनिसाय आरो जों गाजा गोमजायै गोबां थांखि बिथांखि लालायनानै निस्सय जोङो नंगौ नैबे समाव बे सुदेम देरार रैदुब आश्रमनिनो बिथांनिफ्राय आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय आरो नैबे समाव आं बे ओनसोलनिनो सासे गागि ब्राह्मण ऋषि बिथांनिफ्राय आं माखासे मानि बाथ्राखौ मिथिना लानो नाजागोन। नैबे समाव आं बिथाङा नैबे दुर्गा फुजाखौ मानि थाखाय खुंदों आरो मानि थाखाय हाबाफारिफोरजों खुंनाय जादों बेखौ बुंनानै माबायदि गोजोन फैदों बेखौ
बिथाङा माखासे मानि जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिहोगोन गिबियावनो बिथांखौबो बरायनानै लानाय जादों नंगौ नोंथांमोना दिनै नैबे सिखादों ओनसोलाव श्री श्री बिमा दुर्गाखौ खुंफुंबाय बेहाय रायजो राजा एबा सिबियारि भक्तफोरा माबायदि रोखोमनि फैदों दाथ' नुनायाव गोबाङानो फैगासिनो दङ नोंथांमोनाबो नुदों जोंनि बावहाय माखासे रायजो राजाफ्रा बिमा दुर्गाखौ सिबिनो नुजाफैदों बेनि थाखाय रोजा रोजा बिथां रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर थाबाय लोगोसे बिमा दुर्गा देबिया जाहाथे गासैजोंबो दुखु दाहा दुखु दाहाफोराव गैयाजासे अरायबो लाखियो बेखौनो आं बिमा दुर्गानियाव आर'ज खालामो लोगोसे नोंथांमोना दिनै सानबानि हाबाफारि बे समाव सानबानि हाबाफारि मा मा बे खुंनायनि हाबाफारिखौ जोंहा आर'ज हान्जा दंखायो आरो लोगोसे कीर्तन हान्जा दंखायो बेनि अनगायैबो जोङो गुबुन मोननै नामबो लाबोनाय जादों गाबोननिफ्राय नामा फैगोन आरो सोरनिया फैगोन आर'ज हान्जा बिदिनो जोङो जोंनि मन्दिरावबो आर'ज हान्जा दंखायो नालाय आरो लोगोसे गोजोन बोथोर हाबाफारि दंखायो नालाय जोङो बेनि गेजेरजों बे सानबानि हाबाफारिखौ मावफुंलांनो नोंथाङा नैबे सिदेरा रैजोबा समनि सासे ब्रह्म ऋषि जानानै बिमा दुर्गाखौ फालिनानै माबायदि मोनो बेफोरनि बागै आरो मा माबायदि अनसायो बिनि सायाव मायबाफोर फोरमायनो बेथ' आरो बिमा दुर्गाया जाहैबाय बयनिबो अनसायगिरि बिथांजोआनो असु दानाव फोजोबस्रांगिरि लोगोसे बिथाङानो जन्म जात्रि एबा जोनोमगिरि बिमाबो होनना बुङो ओंखायनो बिथां नैबे बे बिमा दुर्गा देबिखौ सिबिनानै आं गोजोननाय मोनदों आरो सानदों बिथांनि बिमा दुर्गा देबिनि अननायाव जों खामानि दंमोन बिथांजोआनो राहानिगिरि बिथानिगिरि गासैनिबो ओंखायनो जोङो सिबिनानै हयथ' गासै रायजोफ्राबो बे बिमा दुर्गा देबिखौ मायबा मोनसे मोनदो आरो बेनिखायनो माने रायजो राजाफ्राबो लोब लोब फैनानै श्री श्री बिमा दुर्गा देबिखौ बावथाय लानानै फैयो दा आंनि बुंनो गोनां बेखिनियानो बे श्री श्री बिमा दुर्गा देबिया आसलते थारैनो नंगुबै बिमा आरो जोंनो गासै सुबुं हारिनिनो अननाय होयो आरो नैबे समाव जोंनो नैबे सुदेमदेरा रैजोबा समनि ब्रह्म ऋषि बिथाङा माखासे मानि बाथ्राखौ जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिहोबाय आरो नैबे हाबाफारिफोरखौ गाजा गोमजायै खुंनायाव माखासे मानि सुबुंफोरनि मदद आरो हाबाफारिफोर लानानै खुंनाय जादों आरो ओनसोलाव नैबे बिमा फुजाखौ फुजिनानै गोजोन आरो थासारिखौ लाबोनो हादों होननानैबो जोंनि सिगाङाव माखासे मानि सुबुङा बुंदों आरो नैबे सुदेमदेरा रैरुब आश्रमा थांनाय माखासे समनिफ्रायनो श्री श्री बिमा दुर्गा फुजाखौ खुंबोबाय थादों एबार बिथांमोनानो दिनै एबार 7थि बोसोराव आगान सुरनाय हिसाबै दिनै आरो बिदिनो जेन इयुनावबो श्री श्री बिमा दुर्गा फुजाखौ खुंफुंनानै जेन लानो हायो बेखौ मिजिंथिनानै नैबे रायजों बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों फोरमायनानै होनायनि गेजेरजों आरो रादाब मिथिहोनायनि गोजोननाय मोननायखौ आं रायजों बड'लेण्डनि गासैबो रायजो राजा आरो साफ्रोम खौरां नायगिरिफोरनिसिम गाहामै बावहरफिननानै आंनि नैबे फोरमायथिनो गोनां खौरांखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों